हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आङो उन्दैखौ स्कुलाव दोनलांनो नागिरदों दिनै माने स्कुलाव मानो दोनलांनो नागिरदों होनोब्ला माने मास्टारफ्रा फन हरदों नालाय दोनलाङि आं बिराद गोबाव जाबाय माने स्कुलाव दोनलाङिया दाखालि अखा हाबाय थानायनि एसे सिगांनिफ्रायनो आं दोनलाङाखैमोन बोथोराबो जि गरम ना ओंखायनो लामायाबो गोजानखाय आं दोनलाङाखैमोन आरोना माने मैया फन हरनानै मास्टारा बुंहरबाय थादों माने गाबोन लाबो उन्दैफोरनि खेला दङ कम्पिटिसन दङ होनदों नालाय ओंखायनो आङो दिनै दोनलांनो नागिरबाय आरोना लोगोफोर अब्ला दा मा स्कुलाव खेला होगोन स्कुलावहाय आं बेखौ दा एसेबाबो नोंथांमोननो शेयार खालामसै लोगोफोर नोंथांमोनहा आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दा मामिया थाव लायदोंनानो ओंखायनो थाव लानो हाबाना दा मामिया थाव लायसिना ओंखायनो मामिया थफाफानो मा थफाफा मा थिफाफा आं थिफाखाना बाबा बिमाया थिफाफाखाना आंखौ थिफाफा होनदों थिफाफा होनो आङो याव सासे नेबावदों सासे नेनो हायिनि थांगारबाय नेनो हायासै बेहा दाबो फैयासैना बियो नै न'नि बेबो थांफानोसै नो आंनि बाबा खारनो हागोन ना हाया नोंलाय हायो खारनाया मारगोन ना मारा जाखो हायो माबायदि खारगोन नोंलाय हेन्डसाम खारगोन आं हेन्डसाम ओमफ्राय बिसिनि फरायखाबालाय गोरा रान बडि देखायबाय दङ उन्दुबा खेमा होनदों मामिया खेमा होनदों उन्दुबाव सोनायानो एखेयानो दाबो फैया गाबहोदो बाबा गाबहोद बेखौनो सुनो रोंबावाखै आंहाथ' जि मैलाया आंनाबो अखा हानानै बिसोर दै फिसिलाबायोना बसन्थ बेरनाय दंबावोसो गाहायाव Dela mana sila deh? Ni betul bukan yang kira, mana bela? Ko. Betul mana kurang hangke, betul kurang hangke ni, na? Amai, ni betul naik bay, betul nubai. Dia sangkan siap juga. सेनै थाम साननायावबो जों बेखौ साननो हायो आरो गाबखौबो जोङो बेहाय सिनायनो हायो बे मा गाब ग्रिनखौ मा होनोमोनलाय गोथां बे बेखौ नायदे गोजा दे बे गोमोसो जाबाय जोङो बे बेखौ गलाव Good. मोजां लिर दे प्राइज मोनगोन प्राइज मोजां लिर दे मा मोजां लिर दे मोजां साइज नांला होनना दे मेडेल मोनो नो दे औ लादु गोजासो होनो गोजा बेनो खारनायानो थें होनबासो जिरायनांगौ दे थाबायबाय था गिदिं जिराया गिदिं नों खिथानो रोंखाया नालाय आं जायखिया मानै बोरमानिखौनो खिथानोसै मिथिबाय मानै बोरमाहा माने दैबाना जादों बेहाय दालाङा मोनसेल' मिथिबाय दालाङा मोनसेल' ओमफ्राय थाबायनो थाखाय लामाया गुवारबो नङा औवा दालांनि मोनसे मिथिबायना दाना बोरमाया फारसेथिंजायबो फैबाय आरो मासेयाव फारसेथिंजाय फैबाय मिथिबायना मानैबो फैबाय दाना मानैजों संग्राम जालायबाय नालाय खाथि दाना बे ओरै बारलांनो हाया बेबो ओरै बारलांनो हाया मिथिबायना दाना बे बारलांनो थाखाय मा राहा खालामनांगौ सोरबा मिथियो हायाना मोनसेल' मिथिबाय औवाया मोनसेल' बेजोंनो बारलांनांगौ मिथियो औवानि गसेल' बारजाना मिथिबाय बारनो हायाना दाना बिराद साननांगौ आरोना बिसोर सानैजों
आं बारलांगोन होननानै बेखौ सौख्रांबा मासेया गोलैगोन नङा होनबा दा गोलैबा मासेया गोलैगोन मासेया बारलांनो हागोन दाना मानैजोंबो सौलायलायोबा मानैबो गोलैनो हागौ बयबो मिथिबायना दा मानैबो बारलांनो थाखाय बिसोरो ब्रेन बाहायबाय आरो मानसिनाव माने मोनफ्रोम प्रब्लेमनिनो माने सलुसन थायो नालाय दा ओंखायनो बिसोर सानबाय मा खालामनाया गाहाम जागोन दाना सासेया सानबाय माने आङो गाहायाव थानोसै नोङो आंनि साजोंनो लासै थाबायलांदो बारलांदो होनबाय आरो मिथिबाय सासेया उन्दुबाय आरो बेहाय मिथिबायना उन्दुबाय नालाय बे दालां मोनसे जाबाय नालाय उन्दुबाय नालाय आथिं फुवारनानै ओरै फारफा बारलांबाय आरो बे मासेया बारग'लांबाय मासेयाबो सिखारनानै बारलांबाय दा सानैनिबो लामाया क्लियार जाबाय मासेयाव थांनो मोनबाय मासेयाव थांनो मोनबाय आरो बेनो सल'आ ओंखायनो सोब खामानि मावोब्ला सानांगौआ मावग्रोनाङा मिथिबायना खामानिखौ मावोबा बेखौ मावबा मा जागोन बेखौ साननांगौ आरो बेखौ मावबा जे माबा मोनसे जागोन नामा बिदि सानग्रोनांगौ उन सिगां साननायनि गेजेरावसो खामानिखौ मावनांगौ मिथिबायना आरो आं बे मोनसे खोथा बुंबावो नोंसोरो माने स्कुलखौ थांबा जानला मोनला रायलायलाबायनानै ओमफ्राय आरो बिदि रायलायलाबायना दे जानला मोनला गाज्रि रायलायनाङा गिदिरफोरखौ सनमान होनांगौ मिथिबायना सार मेडाममोनखौबो सनमान होनांगौ मिथिबाय जानला मानला बुंनो नाङा आरो नोंसोरबो सोर देरसिना उन्दैखौ उन्दैया माने देरसिनखौ सनमान होलायनो नांगौ मिथिबाय आगै बिदि होननानै दे आब' आदा आगै नानि बिदि होनलायनो रोंनांगौ मिथिबायना होमबासो गिदिरखौ अनबासो नोंसोरो मा गियान मोनो आरो मिथिबायना गिदिरफ्रा नोंसोर गाज्रि आखल मावोबा नोंसोरखौ रायबा नोंसोर आखलखौ होननाङा दे माने गियान सोनायसो जायो मिथिबायना बेनो आरो आं बेसेखौसो बुंनानै फोजोबबाय आलु सयाबिन जादो दे बाबा दे खेला गेलेखांबाय उन्दैफ्रा गेलेखांनानै नै दा ओंखाम जागासिनो आरो बिसोरो नै खेला गेले स्कुलनिफ्राय फैफिनबाय जों लोगोफोर नै सानैजों ओंखाम रोनो जाना फैबाय नै बेथ' जोंना आरो नै मेथाइ जाबावबाय सानैबो ओंखामखौ नोगोर जाबोखाबाय आरो बिसोरो होमबा लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सां लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो अननानै आरो हायोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बाय